दिनै मार्च दाननि 16 अक्ट' बुधबार बाराय फुंबिलिनि बयनिसिमबो गोथार गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। गाहाय रादाबाव दं आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गासैबो सरकारनि कर्मचारिफोरखौ सानसेनि सुथि लानानै बा हाफ डे सुथि लानानै दा काश्मीर फाइल मुभिखौ नायनो बयखौबो खावलायहरदों। बेवहाय गाहाय रल लादों अनुपम खेर। नायखांनायनि उनाव गासैबो टिकेटखौहाय गावसिनि मावखुलियाव जमा होनो थाखाय बिथाङा खावलायहरदों। बे आसाम सरकारनि कर्मचारिफोरनि मावनायनि थाखाय गाहाम रादाब। आरोबाव बिथाङा बुंबावोदि कंग्रेस पार्टियाव जेसेबांनाखि गान्धी आरो नेहरू फेमिलि थागोन उनावहाय पन्चायत इलेक्शनाव रावबो केन्डिडेटफोरखौ नुनाय नङा होननानै बिथाङा रोखायै फोरमायथियो। आरो मैया आसाम एसेम्ब्लिनि गेजेरजों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङोदि ट्राइबेलफोरनि हाखौ रावबो बायनानै लानो हानायनि मोन्थाय गैया, मुस्लिमफ्राबो गैया आरो एसामिसफ्राबो गैया होननानै बिथाङा रोखायै बुंदों। आरो आसामाव मुस्लिम हारियानो बांसिन पपुलेसन गोनां, बिनिखायनो बिथांमोनहा गावसिनि पपुलेसन बारायनायखौ होबथानो नाजानांगौ आरो गोग्गो सोलोंथाइ लानानै गावनि समाज आरो देशखौ जौगानायाव आगान सुरनांगौ होननानै बिथाङा मैया एसेम्ब्लिनि गेजेरजों बयखौबो खावलायो। मैया आसाम फरेस्ट बेटेलियननि नाजानायावहाय गसाइगाव ओनसोलनि श्रीरामपुर जायगायाव गोबां सिगुं दंफांफोर हमनो हादों गंसे गारिनि सायावहाय। बे गारियानो जाहैबाय BR06GC5890। बेखौहाय फालांगिरिफोरा औवानि सिङाव जाबनानै लांदोंमोन होननानै बुंदों। दा गारिजों लोगोसे सानै एरेस्ट खालामनो हानाय जाबाय। मोनसे मोजां खौरां, फरेस्ट ओनसोलनि गरिब सुबुंफोरनो हाग्रामा बिफान एसिएफ खनजन बसुमतारिया काजलगाव महकुमानिफ्राय चिरां जिल्लानि काजलगाव महकुमानिफ्राय बिथांमोनहा 56 गरिब सुबुंफोरनो थिं राननानै होदों। एसिएफ खनजन बसुमतारिया बावहाय लोगो लानानै बुङोदि आरो बेजों लोगोसे दंफायोमोन 14 नम्बर इउपिपिएल ब्लकनि गाहाय नेहाथारि निखिल बरगयारी आरो रनजित बसुमतारी। एसिएफ खनजन बसुमतारिया बुङोदि बिथांमोनखौ गासै हाग्रा बंग्रानि जुनारफोरनिफ्राय गाहाम संरैखा होगोन आरो बिथांमोननि रायजो जानायाव बेबायदिनो मदद खालामलांबाय थागोन होननानै बिथाङा खौरांनि गेजेरजों रोखायै मिथिहोयो। मैया गिबि खेबनि मेट्रिक आनजाद जानायाव बङाइगाव जिल्लानि मायापुरी ओनसोलाव सासे फरायसाया थैनानै थादों। फरायसाखौ गावनो थैनानै थादों होनदों। फरायसानि मुङा पवन राय। दा बेखौनो गावनो थैनानै थादों ना सोरबा बुथारदों पुलिसफ्रा तदन्त बिजिरगासिनो दङ। थांनाय साननैसोनि सिगां गुवाहाटी सिटियाव सात्रिबारियाव आबदेश जाधव मुंनि सासे फालांगिरिखौ इनाय अनागारजों गुलि गावनानै बुथारदोंमोन। दा आसाम पुलिसनि गोख्रों नाजानायाव बिहारनिफ्राय बे दायनिगिरिखौ बा पंकज कुमारखौ हमनानै लाबोनो हाबाय। आरो बेजों लोगोसे मास्टारमाइन्ड सासे दंबावो होनदों twidwng जाधव। बियो दा नेपाल रायजोआव खारनानै थाहैबाय होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोनो। सासे आइजो बा सुमति प्रदिमाना उरिष्यानि मोनसे इलेक्शनावहाय बन्दी सेटनि बिसायख'थियाव गेलेदोंमोन। दा बियो जेननायनि जाहोनाव बिसाया गावनो सुइसाइड जानानै थैबाय। दा बिसायनि बेबायदि जाथायखौ बा थैनायखौ खोनानानै गावबो बिस लोंनानै थैनो नागिरदोंमोन। दा बेखौ गाज्रिथार हालोदाव फाहामसालियाव थिसननानै फाहामथाय होगासिनो दङ। बे जाथाया इलेक्शनाव गोबां रांखावरि खरसा जानायनि जाहोनाव नांलाय खमलाय जानायनि जाहोनाव बे जाथाया जादों होननानै जोङो खौरांगिरिनि गेजेरजों मिथिनो मोनो। भारत सरकारा रासियानिफ्राय थावखौ बायनानै लाबोबाय 3 मिलियन क्रुड अइलखौ बायबाय होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दा बे दावहा सोलिबाय थानाय समावनो बायनायनि थाखाय आमेरिकाना पानिशमेन्ट होनो थाखाय दाबि दैखांदों सेंसन फोनांनो।
नाथाय बियो गोरलै बाथ्रा नङा होननानै जोङो मिथिनो मोनो। तेलेंगानानि मोनसे जायगायाव सासे आइजोआ गावनि 4 बोसोरनि गथ'खौ लानानै 4 थाला गोजौ बिल्डिंनिफ्राय बाज्रुमदों। गथ'आ जायगायावनो जिउ थांबाय आरो दा बे हिनजावसाया गाज्रिथार अबस्थायाव दङ। दा बेखौ फाहामथाय सुबिदा होगासिनो दङ। बे हिनजावनि मुङा दिव्या तेजा, 32 बोसोरनि, फिसायनि मुङा टि महेन्द्रमोन। बिसोरो नखरावहाय बे हिनजावखौहाय गोबां नासयबाय थायोमोन होननानै नखरनि मानसिफ्रा रावबो मोजां नोजोरजों नाया, मोजां बाथ्राजों बुङा होननानै जोङो खौरांनि गेजेरजों मिथिनो मोनो। जायनि जाहोनाव बियो बे डिसिसनखौ लानो गोनां जादों होननानै बुंदों। इउपिपिएलनि दैदेनगिरि बिना गयारिखौ थगायसुलि होननानै ससियेल मिडियायाव गेरेमसा बसुमतारिया ससियेल मिडियायाव हगारलाबायदों। मानसिफोरनि थाखाखौ थगायनानै 26 लाखनि फार्स्टमार बायलायबाय होननानै बुंदों एम्बु मोखां बिना गयारिखौ होननानै गेरेमसा बसुमतारिया बुंदों। बियो दा पाब्लिकफोर न'आव थाङोब्ला बुङो होननानै बुंदों। पाब्लिकफोरखौ नायनायनि दा सम गैया होननानै बुंदों। पार्टि फोसाबनायनिसो सम होननानै बुङो होननानै गेरेमसा बसुमतारिया ससियेल मिडियानि गेजेरजों बुङो। उनाव जुदि बियो पाब्लिकफोरनाव भट बिफैयोब्ला जारला दङ, जों हाबहोआ होननानै गेरेमसा बसुमतारिया ससियेल मिडियानि गेजेरजों रोखायै बुङो आरो ससियेल मिडियायाव फोसावलाबायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। गोजोन्थों।